गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। सावगारियाव नुनाय बर' फिसा बिलिफां बसुमतारिया गोमानानै दङ। चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय मंगलियान ओनसोलनि 2 नं सारापेटनि रुंसारि खरदे बसुमतारि आरो मुर्सिमा दुम्फे बसुमतारिनि फिसाज्ला बिलिफां बसुमतारिया थांनाय 12 नबेम्बरनिफ्रायनो गोमानानै दङ। मख'नो गोनांदि बिलिफां बसुमतारिया देहायारि नोरजिया। सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायब्ला लाखिनानै 600-1399-47 जानबुं नम्बराव फोरमायहरनो न'खरनि बिगोमाया खावलायदों। राजखान्थिनि दुंबुर खौरां। बिटिआरआव खुंथाय गोहोआव गैयाब्लाबो बिपिएफ राजखान्थि दोलोआ गोख्रों जाबोदों। बिजेपि दोलोनि थाखाय मोनसे गेदेरथार खहा। बिजेपिनि गोख्रों दैदेनगिरिया बिपिएफ दोलोआव जयेन जादों। क'क्राझार जिल्ला बिजेपिनि प्रेसिडेन्ट राजकुमार ब्रह्म बिथांजों लोगोसे बिजेपिनि गोबां दैदेनगिरिफोर आरो सापर्टार्सफ्रा दिनै बिपिएफ दोलोआव हाबफैबाय। बिथांमोनखौ बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि, काम्पा बरगयारि, रबिराम नार्जारि बिथांमोना बिपिएफ दोलोआव दुंब्रुदै बरायना लायो। बिपिएफ दोलोआव जयेन जानाय राजकुमार ब्रह्म बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बिजेपि दोलोआ बिथांखौ फोथाय खेबस' खालामनायनि गोख्रों अजद होदों। मख'नो गोनांदि गाव क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि थानाय समावनो बिथांखौ थोंजोङै बोखारना गुबुन सासे आइजोखौ बिजेपिनि आफादगिरि खालामदों होनना बिथाङा गोख्रोङै बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों, अरुप कुमार देआ बिटिआरआव बिजेपिखौ गावनि कब्जायाव लांदों होनना बिथाङा गोख्रों अजद होदों आरो बिटिआरआव बर'नि मोनथायखौ रैखा खालामनो बिपिएफआव जयेन जादों होननानैबो बिथाङा बुंथिदों। इजराइलनि सायाव हिजबुल्लाहनि गिलु-बालु हामला। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहानि गेदेर खौरां। हामास उदखारिफोरनि सायाव इजराइलनि रौनियाफ्रा दावहा होबाय थानाय समावनो मुस्लिम उदखारि आफाद हिजबुल्लाहया इजराइलनि सायाव गिलु-बालु एटाक खालामदों। हिजबुल्लाहया फिन खेबसेबाव लेबानननि सिमा खाथियाव इजराइलनि रौनियाफोरनि सायाव गिलु-बालु गाग्लोबनायखौ जागायदों। मोनसे भिडिअ'आव हिजबुल्लाहखौ सिमा पस्टनि साखाथियाव इजराइलनि रौनियाफोरनि सायाव गुलि गावनाय नुनो मोनो। हिजबुल्लाहया बुंदोंमोन दि बिसोरनि दावहारुफ्रा प्रानित बेरेकनि खाथियाव मोनसे इजराइलनि पस्टखौ मिसाइलजों गाग्लोबदोंमोन आरो गुबुन मोनसेया सिमासिनि अल्टाहेरा थावनियाव गाग्लोबदोंमोन। बे गाग्लोबनाया आइडिएफआ गोबां लेबानननि नोगोरारिफोर आरो हिजबुल्लाहनि थावनिफोराव बमा बेरनायनि उनाव जादोंमोन। बिटिआरनि गसाइगावआव दायनि साजायना सासे आइजोखौ बुथारदों। गसाइगाव महकुमानि तुलसिबिल थानानि सिङाव थानाय सहरपुर गामियाव जादों बे बुथारनाय जाथाया। खौरांनि बायदिब्ला मार्सिला मुर्मु मुंनि आइजोखौ दायनिनि सन्देहजों बुथारदों। सासे अजानि बिथोनाव बे बुथारनाय जाथाया जादों। जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसआ खाबाय। दिनै 14 नबेम्बर गथ'सा सान। उदां भारतनि गिबिसिन गाहाय मन्त्रि पन्डित जवाहरलाल नेहरूनि जोनोम सान। गथ'सा सानखौ दिनै हादरनाङै फालिदों। बे सानजोंनो लोब्बा लाखिना कुसुगाव दखरा एबसुआ बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज अन दा एन्टि ड्राग्स इन कानेक्शन आयदाजों फरायसाफोरखौ लोगोआव लाफानानै रेलि हाबाफारि खालामदों। उत्तराखन्डनि उत्तरकाशीआव सोमजिनाय गिख्रंथाव जाथायाव क'क्राझार जिल्लानि रामफलबिलनि सानै लेबारफ्रा गुदुं सिङाव नांथानानै दङ। थांनाय 12 नबेम्बरनि फुंबिलियाव उत्तराखन्ड रायजोनि उत्तरकुशीआव हाजो जावफ्लेना राजा लामा टानेल बानायनाय समाव हरखाबै टानेला बायग्रबनानै सा 40 लेबारफ्रा गुदुं सिङाव थाबथानानै दङ। गुदुं सिङाव नांथानानै थानाय क'क्राझार जिल्लानि रामफलबिलनि थागिबि रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारिया हा सिङावनो नांथानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। गुदुं सिङाव नांथानानै थानाय लेबारफोरखौ एसडीआरएफ एनडीआरएफ हानजाया रैखाथिनि थाखाय गोख्रों नांथाबनानै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारि न'खरनि सोद्रोमाफ्रा इसोरनि अननायाव सानैखौबो गुदुं सिंनिफ्राय मोजाङै मोजां बोखांनो हाथोंनि थाखाय इसोरनाव आरज गाबदों।